नोंथांमोनखौ बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा बिग आपडेट गोबां नेगासिनो दंमोन गोबाव समनिफ्रायनो पिएम किसाननि राङारि अनसुंथाइ स' बे एकाउन्टआव हाबदोंना हाबाखै नोंथांमोनाहाय लाइभ प्रुफ लाबोदों आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन दिनैहाय 15 नभेम्बर नोंथांमोना मिथिखादोंमोन जे भारत सरकारा पिएम किसाननि रांखौहाय सोगोन होननानै स' खायसे गोदान एप्लाइ खालामदों आरो खायसेया गोजामैनो दङ स' बेयाव सोर सोर मोनखो नोंथांमोना कमेन्ट्स खालाम जायफ्रा गोदान खालामदोंमोन नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय जे नोंथांमोननि राङा हाबदोंना हाबाखै दा जों फार्स्टआव थांगोन जों सासे बेनिफिसारिनिखौहाय बेनिफ्राय जों डिटेल्सखौ लाना फैदों जे रां हाबनाया बेसेबां हाबखो स' दायो जों बेयाव लाना फैबाय बेनिफिसारिनि आपडेट दा नोंथांमोना बेवहाय मोनदों 13 14 15 नोंथांमोना 15आव थुनाय लोगो लोगो बेवहाय एफटिअ बेवहाय न' नुगोन नाथाय बेनि राङा हाबबाय स' बे लासैनो आपडेट जागोन नोंथांमोना लासैनो आपडेट जागोन मानोना बियो मोनबाय थाखायो स' बेखायनो गासिबो अके दङ नै स' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों देन बेनिफ्राय जोङो 14आव थुनाय लोगो लोगो बियो इन्स्टलमेन्टआ हाबखानायमोन सिगांनो दा नै नोंथांमोना बेयाव मोनदों आरो बिनिया हाबबाय स' बिथांमोना हाबदों खायसेना एयारटेल पेमेन्ट्स बेंकआव हाबदों आरो खायसेया पस्ट अफिसाव हाबदों नोंथांमोना बबेयाव मोनदों कमेन्ट्स खालाम दा बिनि रां हाबनायखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायबाय था थ' स्क्रिनाव होबाय आङो 2000 रां हाबबाय स' खायसेना 4000 हाबनांगौ आरो खायसेना 6000 हाबनांगौ आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना हाबदोंना हाबाखै दिनै मिथिसिगोन स' बिनिफ्राय कमेन्ट्स खालाम आं जायखौ दायो भिडिअ खालामदों बे मोनबाय थाग्रा स' बिथांनि राङा एकाउन्टआव हाबबाय दा फाइनालि पिएम किसाननि राङा हाबबाय स' बयबो कमेन्ट्स खालामदोंमोन जे बिनि सायाव भिडिअ खालाम दा फाइनालि नोंथांमोननि राङा हाबबाय दा नोंथांमोना बयबो मोनबाय जानांगौ आरो जायफ्रा मोनाखै नोंथांमोना कमेन्ट्स खालाम आरो लासैनो हाबबाय थागोन मानोना 9 कौटि इन्डियायाव सोदों भारत हादराव गासै 9 कौटि बेनिफिसारिफोरनोहाय दिनैहाय पेमेन्टखौहाय रिलिज खालामबाय